बोरमा बेब्रुबाय नै आरो नैयावबो नैयावबो जि बुरजा खानायलाय ओरैबो ओरैबो रुदों मोननै साराय मोननै रुदों। हेल' लोगोफोर नै आं साराय लादों लोगोफोर बे सारायाव आङो दै फुदुंगोन माबा आरोना बोरमा बिबु इयाव रुगोन बोरमा बिबु लाबोदों दिनै मथा मथि 5 केजि जागोन खोमा बोरमा बिबु लाबोदों दा तारानोसैलाय फिसा फिसा बिबु बोरमानि उदै सिङाव थाग्रा तारानोसै माबा जिखौनो लामनो हालाय लायो नै खोनानै संगासिनो नै दै फुदुंदों ओमफ्राय इयाव ओंखाम संगासिनो नै बिराद लेथ्रा जाबायलै सफाया नै सुनो मोनाखै दिनै सानदेबाबो सुनो मोनासै बाजाराव थांबाय दासो मोनफैबाय ओमफ्राय बोरमा बिबु सेलायगासिनो सासे नै संगासिनो ओंखामा मोनसिगोन ओमफ्राय दै फुदुंबायलै नै लोगोफोर नै अलै बोरमा बेब्रुबाय नै आरो नैयावबो जि बुरजा खानायलाय ओरैबो रुदों मोननै साराय मोननै रुदों। मोननै रुदों नै मा होनो सुनै होनानै बिनि माबाखौ फुदों आरोना सुमु बायदि माबा थायोना बेजे सिस्टेम बेखौ सुनै होनानै फुनानै रुदों। हाबाय दा नै हाबाय खानायसो खन जानो हाबाय मोनखानाय बिराद गरबाय लोंग्रा मोननांगौ नालाय माबा जागोन लोगोफोर नै बिराद बुरजा खानाय नालाय एवबाय बिराद बुरजाखा टेङा बायगन होगोन आरोना नै मोननैसो टेङा बायगन होगोन मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा 7था टेङा बायगन होगोन मोनसिगोन आरोना एसे नांबावगौ आग्ला हेभि जाखाबाय नै फुरा सारायसे एसेल' नुदों मबाइलाव नै फुरा सारायसे नै फुरा सारायसे दायो नै हायना लाबाय खानसेयावबो खुरैयावबो नै खुरैसे जानोसै नै दायो आं ओरै हमना जानो मोनबासो मोजां मोनो। सोर सोर जानो मोजां मोनो कमेन्ट खालाम बोरमा बिबु देन्जार गोथाव आं जाफेरामोन आरोना ओमफ्राय दानिया जाग्रा जाबाय बिराद गोथाव मोनग्रा जाबाय जायै बोरमा माब्रैनि लाबोदोंमोन बे बिबुखौ मासेयाव 50 थाखा आरोना मासेयाव 50 थाखा माबा जों बेखौ खिसि गारजोबनानै सोलायनानै सुनैजों बिनि मैला लेथ्रा बै माबा बायदि थायोना सुमु मैला थायोना जेबुं बेखौ माने सुनैजों हुख'नांगौ आरोना मार साफा खारो सुनैजों जोङो सुनैजों हुख'दों सुनैजों हुख'नानै आराम रुबाय आरो ओमफ्राय
मस्लाया बारा जादों आं एवाखै बेलेगासो एवदों आं एवबाथ' बारा मस्ला होआ थाव ओमफ्राय आलु थाइनैसो ओमफ्राय दुन्दिया होबाय बास जाबाय आंना इदिल' मस्ला मस्लि होनाय बारा जानो सुखुवा आरोना आङो जाखांबाय ओमफ्राय ओंख्रि सिबायनि नोंसिनि बुरजायानो दंबावो नै जाजोबनो हायाखै आरोना एसे बुरजा जाजोबनो हायाना